उत्तराखंडआव मोनसे गिख्रंथाव जाथाय हाजो गाखोनो थांनाय सा 22 सुबुंफोरनि गोथै देहा बोखांनो हादों। हाजो गाखोनो थांनाय सुबुंफोरा गोमानानै दंमोन आरो बेखौ नागिरनायजों दिनै सा 22 सुबुंफोरनि गोथै देहाखौ बोखांनानै मोननो हानाय जाबाय। बेनि गेजेरावनो आसामनि सासे आइजोआ दीपशिखा हाजरिकानिबो गोथै देहाखौ मोननायखौबो खौरां मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सुबुंफोरा उत्तराखंडआव माउन्ट द्रौपदीनि दान्दा 2 हाजोखौ गाखोनो थांदोंमोन, नाथाय बे सुबुंफोरा थांनाय 4 अक्ट'बरनिफ्रायनो गोमाना दंमोन। नेहरू इनस्टिट्युट अफ माउन्टेनियारिं निफ्राय सा 41 हाजो गाखोग्राफोरा ट्रेनिं होनाय बायदियै उत्तराखंडआव माउन्ट द्रौपदीनि दान्दा 2 हाजो गाखोनायाव बाहागो लादोंमोन, नाथाय गाखोनानै फैफिननाय समावनो बरफनि थुख्राजों गोग्लैसिन जानानै गाखोग्राफोरा गोमाना दंमोन। बेबायदिनो दिनै रैखाथि बिफाननि गोख्रों नागिरनायाव सा 22 सुबुंफोरनि गोमाना थानाय गोथै देहाखौ बोखांनानै मोननाय जायो। थारैनो जोबोद गिख्रंथाव आरो दुखुनांथाव। बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553185 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।